Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली नोंथांमोन थाखाय माखासे स्कप फैदों बेनो जाबाय BTR डेभेलपमेन्ट फेलोशिप प्रग्रामाव स' नोंथांमोन थाखाय कन्ट्रेक्चुअल साख्रि एबा एंगेजमेन्ट जाना थानो हानायनि नोंथांमोना चान्सखौ होदों एबा मोननाय जादों आरो बेयाव नोंथांमोननि पस्टआ दङ मोननै रोखोमनि दायो लांदां जाना दङ बेनो जाबाय BLF एबा ब्लक लेभेल फेल' बेनिफ्राय स्पेशलिस्ट थ' लोगोफोर 20,000निफ्राय जागायनानै 1,25,000 पार मान्थ नोंथांमोना दानफायाव सेलारि होनाय जायो। दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन मा क्राइटेरिया नांगौ एबा मा फरायनाय नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन। दा गोबाव खालामा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा बेफोरबादि जबनि आपडेटखौ मोननो दा लोगोफोर स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन। दा फाइनाली अफिसियेल वेबसाइट बेयाव खालामनाय जाबाय सिगाङाव जोंहा गैयामोन जायनि जाउनाव जों मिथिनाय जायाखैमोन जों मोनदोंमोन जास्ट निउस पेपारावहाय मोनदोंमोन भेकेन्सि ओंखारनायखौ आरो बे ओंखारदोंमोन 2021आवनो ओंखारदोंमोन देन दायो बेनि प्रसेसा सोलिगासिनो दङ आरो खायसेया फिलआप जाबाय आरो खायसेया भेकेन्सि लांदां जाना दङ बिनि थाखायनो खायसे भेकेन्सि ओंखारदों आरो बेयाव सोर क्राइटेरिया गोरोबो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बे मोनसे अफिसियेल वेबसाइट देन नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिप्सनाव मोनगोन। बेनिफ्राय जोंहा मोनसे 3 डट्स दङ नोंथांमोना लेफ्ट साइडआव फैनानै क्लिक खालामबानो बेयाव अनलाइन प्रसेसआव थांनो हायो। दा बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बरसिम थागोन जायफ्रा गोसो गुदुं स' नोंथांमोना इलिजिबोल जायोब्ला अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ आरो बेयाव सोर खालामनो हायो जों गासैबो A to Z नायगोन नाथाय मोनसे बाथ्रा हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बेयाव इलिजिबोल जायो जास्ट नोंथांमोननि क्वालिफिकेसननि सायाव बियो सोनारगोन। दा जोङो बेयाव गेट इनभल्भआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो 3 डट्सआव थुनानै जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो भेकेन्सिखौ जों मोनगोन अके एबा जों अनलाइन एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो। एसे गायाव फैनानै नायदो नै कारेन्ट भेकेन्सिस ओंखारदों पस्टआ मोननै रोखोमनि दङ स्पेशलिस्ट मोनसे बेनिफ्राय ब्लक लेभेल फेल' मोनसे एबा ब्लक लेभेलाव मोनसे माने नोंथांमोना ब्लकआव पस्टिं जायो आरो अके देन बेयाव जों सेकेन्ड नाम्बाराव क्लिक खालामबा नोङो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बा फार्स्टआव खालामनो हागोन बे नोंनि क्राइटेरियानि सायाव सोनारगोन। देन बेनिफ्राय जोंहा बेबायदि मोनसे फर्म मोनो गुगोल फर्म बादि आरो बेयाव प्रसेसा गोरा नङा जास्ट नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ हरनांगौ जायो जेरै नोंनि नाम बेनिफ्राय एड्रेस बा नोंथांनि क्वालिफिकेसन बा नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ बेयाव फिल खालामनांगौ जायो। दानिया नायदो एप्लिकेसन फर BTR ब्लक लेभेल फेल'स बेबायदि ओंखारबाय नों जाय मेलजों नोङो एप्लाइ खालामदों बे मेलखौहाय नोंथांमोना लाबाय था मानोना नोंनाव नटिफिकेसन फैगोन बेनो जाबाय एग्जामनि बागै एडमिट होनाय जाया जास्ट नोंथांमोनाव मेल फैगोन मेलजोंहाय डेटखौ फिक्स खालामगोन आरो नोंथांमोनखौहाय अनलाइन एग्जाम लायो आरो लोगोसे एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौ मा खालामगोन लास्टआव PI एबा पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रिखौहाय बा जबखौहाय एंगेजमेन्ट जानानै थानो हानायनि अपसनखौ मोननाय जायो। दा बेबायदि डिटेल्सखौ नोंथांमोना फिल खालामनानै लास्टआव नोंथांमोना सेन्ड खालामबानो जाबाय फाइनाल साबमिट बेखौ रोंखागोन आरो गोनां जायोब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव गासिबो डिटेल्सखौ लाना फैगोन एप्लाइ प्रसेसखौ। दा जों क्राइटेरियाखौ नायग्रोनोसो फैदो बे पस्टआव नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हायो आरो मोनबेसे भेकेन्ट पस्टआ लांदां जाना दङ। स' दानिया जों नायबाय अफिसियेल नटिफिकेसन बे जाबाय भेकेन्सिनि माखासे डिटेल्स दा फार्स्टनि अपसना जाबाय स्पेशलिस्ट क'क्राझारनि थाखाय सासे भेकेन्सि दङ दान बान्थाखौ नायदो 1,25,000 पार मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन। बेनिफ्राय सेकेन्डआव नायोब्ला तामुलपुरनि थाखाय नोंथांमोना ब्लक लेभेल फेल'आवहाय एबा ब्लक लेभेलाव भेकेन्सि दङ गासै 3 दङ तामुलपुराव 2 बेनिफ्राय नाग्रिजुलि 1 दङ 20,000 दान बान्था मोनगोन प्लास TA थायो 7,000 नोंथांमोननोहाय 27,000खौ होनाय जायो। देन बेनिफ्राय जिल्ला बाक्सायाव दङ 1 दङ बेनिफ्राय जिल्ला उदालगुरियाव 1 दङ एबा माजबाद ब्लकआव 1 दङ अके 20,000 होनाय दङ बाट नोंथांमोननो बे टिएखौ होनाय जायाखै बेयाव बाट 7,000 मोननाय जायो गासै 27,000निफ्राय जागायगोन एन्ड बेनिफ्राय बारायनायनि चान्सआ थागोन। देन बेनिफ्राय होखादों नोजोर होनो गोनां बेयाव नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ होदों जेरै नोंथांमोना कम्पिउटार नलेज थानाय जानांगौ MS अफिस खालामनो रोंनाय देन नोंथांमोना माखासे खामानि मावनो रोंनाय आरो बा नोंथांमोना गभर्नमेन्ट माखासे डिपार्टमेन्टजों मोजां जाहाथे रिलेसन खालामनो रोंनाय बा कमिउनिकेसन खालामनो रोंनाय बेबादिखौ नायनानै स' नोंथांमोनखौ फाइनाल सिलेक्सनाव लांनाय जायो। दा मोनसेल' बाथ्रा जायफ्रा एक्सपिरियेन्स दङ बांसिन चान्सखौ मोननाय जायो। दा बे बर'निखौ दोनथ'नानै जों इंलिसनि नायनोसै जे इंलिसावहाय माखासे डिटेल्सआ दंखायोमोन सिगां बोसोराव ओंखारनाय 2021आव ओंखारनाय डिटेल्सखौ जों बेयाव नायनि माबादि रोखोमनि क्राइटेरिया बिनाय जादों अब्ला जों साबसिन बुजिगोन। दा बे जाबाय 2021आवनो ओंखारदोंमोन एडभार्टाइजमेन्टआ देन बेयाव पस्टआ गासै दङ बे डिपार्टमेन्टआव एबा प्रग्रामाव दा बे जाबाय 100 दङ अके
स' बेयाव 2021 आव बयबो मिथियाखैमोन आरो आं बिनि सायाव आपडेटबो होनो हायाखैमोन मानोना जोबोर खम समनि गेजेराव ओंखारदोंमोन जायनि जाउनाव बयबो मिथिनाय जायाखैमोन स' बिनिफ्राय निउस पेपाराव होदोंमोन देन बिनिफ्रायनो खायसे एप्लाइ खालामनानै एंगेजमेन्ट जाना दङ देन बिनिफ्राय जोंहा पस्टआ मा दङ आरो मा क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायगोन अब्लानो गासैबो नोंथांमोना क्लियार जागोन दा गासै पस्टआ 100 मोन बेनिफ्राय नैबे पजिशनाव BTR डेभेलपमेन्ट फेल'सआवहाय 22 भेकेन्सि दंमोन बेयाव बैसो 18 निफ्राय 32 इयार्ससिम आरो बेयाव नोंथांमोननि ग्रेजुवेट जानानै एक्सपिरियेन्स नांथारगौ 3 इयार्स आरो गैयाब्ला स' नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानाय नङा देन बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट बेनिफ्राय लोगोसे 2 इयार्स एक्सपिरियेन्स नांगौमोन देन दानिया फैबाय इम्परटेन्टआव बि नाम्बारानो दायो लांदां जाना दङ भेकेन्सिया ब्लक लेभेल फेल'सआवहाय 68 भेकेन्ट पस्टआ दङमोन बैसो 18 निफ्राय 30 इयार्समोन आरो बेनिफ्राय 20,000 पार मान्थ बेयाव लिरनाय दङ बाट मिथिखाबाय सेलारिया 27 जायो होननानै थिजोंहाय देन बेयाव क्वालिफिकेसनाव नायदो डिग्री पास खालामथारनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय बेनिफ्राय एक्सपिरियेन्स नांथारगौ 1 इयार थ' नोंथांमोना दङब्लासो हागोन गैयाब्ला हानाय नङा आरो जायफ्रा गैया बेनि थाखाय मोनसे अपसन दङ बेनो जाबाय पोस्ट ग्रेजुवेट जायफ्रानोखि पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोननि थाखाय एक्सपिरियेन्स नांलाया आरो दङब्ला बांसिन चान्सखौहाय मोननाय जायो अपसना मोननै नोङो हमना ला PG पास खालामनायबा एक्सपिरियेन्स नाङा आरो जुदि डिग्रील'बा स' नोंथांमोना एक्सपिरियेन्सखौ नांथारगोन अब्ला साबसिन जायो आरो बे पस्टआव जायनानो बांसिन एक्सपिरियेन्स दङ बेसो बांसिन चान्सखौहाय मोननाय जायो मानोना बेयाव गोनांथिथार दा लोगोफोर बेखायनो बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना जायफ्रा इलिजिबल जायो खालामदो बेनिफ्राय नैबे ब्लक लेभेल फेल'सआवहाय जायखिजाया नोंथांनि ब्लकआव पस्टिं जायो आरो गोनांथि जायोब्ला नोंखौहाय गुबुन गुबुन पस्टआवहाय बा ब्लकआवहाय नोंखौहाय हरनाय जायो माने नोंखौहाय गुबुन ब्लकआवबो हरनाय जागोन जायखिजाया BTR आवहाय थ' नोंथांमोनखौहाय हरनाय जायो स' बिनिफ्राय मोनसे बिग कुइसन थायो जे आउट अफ BTR एप्लाइ खालामनो हागोन ना हाया गासैबो हायो बाट BTR ना बांसिन चान्सखौहाय मोननाय जायो माने एसे बांसिन प्रेफारेन्सखौ होनाय जायो माने लकेलिटिखौ अब्लाबो नोंथांमोना गासैबो बे पस्टआव इलिजिबल जानायफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हायो स' बेनिफ्राय बे 68 पस्टआव खायसे पस्टआल' लांदां जादों देन बेनिफ्राय स्पेसियलिस्टआव नायदो नाम्बार 2 आव सासे पस्ट हमना ला क'क्राझाराव ओंखारदोंमोन नालाय बेनि क्वालिफिकेसन नायदो एकाडेमिक क्वालिफिकेसना जोबोर हाइ लेभेलनि पोस्ट ग्रेजुवेट जानानै गोबां एक्सपिरियेन्स नांगौ 8 इयार्स नांगौ आरो 1,25,000 पार मान्थ नोंथांमोननोहाय होनाय जागोन दा बेनोमोन आरो दिनैनि आपडेटआ स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो बेयाव दायो अनलाइना सोलिगासिनो दङ जायफ्रा इलिजिबल जाबाय स' नोंथांमोना अनलाइन खालामदो आरो लोगोसे लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बरसिम थागोन जानो हागौ नोंथांमोना अक्ट'बराव साख्रिखौहाय एबा जबखौहाय मोनहैनो हागौ